रामचंद्र घाट डिसिमे तिप्रासानी खोराक न खनावै नायदे एकता इंची फानो संग्रहणे गसिवै मानिया एक इंच फानो संग्रहणे गसिवै मानिया आर जे बररक तिप्रासानी मुंगाय बसागो तिप्रासानी थै तंमानि परेबो निजिनि एडिसिनि हानो दखल खायरेनानि बागै बरक जे चेष्टा खाय तंनाय रकनो जों सानानि मुसुङो पार्टिया तिप्रासाङै जों चबा मा खायनाय हायसे बरक सिरि तिप्रामो थानो जलिमुंनि बिसिगदै सन्त्रासबादनि बिसिगदै प्रतिदिन न हामला खायनानि चायतगो बरकनि जलिमुं रोनानि चायतगो जों तिनि बरक नबो सानानि मुसुङो नरकाय जली मानी तीर सिनी बखाव कगो संकाय महाराष्ट्र हामजाक मानी तेट नंगनी बखाव कगनाय ताई बसकांगनी 12 तारिखो बसकांगनी 12 तारिखो जत्तनो थाङै जों जातिनि बागै भोट मारनाय हानि अधिकारनि बागै भोट मारनाय दफानि अधिकारनि बागै भोट मारनाय भाषानि अधिकारनि बागै भोट मारनाय जे बररक रोमान स्क्रिप्ट न 200 बছর आंदोलन खाइबो रिया नै साओ সেই पार्टी न जों भोट दारि मानो मानो जे पार्टी रक सिनि हानि अधिकार न रनानि गसिया সেই पार्टी न भोट दारि मानो माया जे पार्टी रक तिप्रासानो सकमारनानि बागै बांग्लादेश नि बरंनो तुमनानि बागै सिटीजनशिप एमेंडमेंट बिल पास खायै सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट लायका आर जों साका बांग्लादेश नि बरंनो नाराकमां सिनि हा खसरै थांका ताई जों नाराकमालिया हनै जों आंदोलन खायमानि 2019 तिप्रासारकनो खाख्लाबो नायै कगो अब आई पार्टी नो जों भोट दारि मानो माया बसकांगनि सालो ए तिप्रामथानि नेतृत्वे बुबाग्रानि नेतृत्वे जों हायनो हाय सिनि हानि अधिकार न दिल्लीनि थाने सेगै तुबु नाय ताई जे बररक साय दङ तिनि गोबां मा तिप्रासारकनो थकायै हर रांनि शक्ति फुनुगै तिप्रासानि भोट न पाइनानि बागै चायतगो किन्तु गोबां मा बरक जोंनो फोन बाय सारो आइसे सार रां अभाब बंमानि बाय नांगै तंमानि बाय बीजेपी हाय पार्टी नि थाने हर थाङै रां मा नायख्या किन्तु भोट दुपुरो शुधु मात्र महाराष्ट्र सिमिनाव जों भोट दोनाय महाराष्ट्र सिमनो बरक भोट दोनाय हिनै साजाक बीजेपी रक नि मोखां दिने समसावै फायो तिप्रामथानि मोखां दिने चंगै फायो तिनि मात्र 8 तारिख सिको नरक नासिंने 12 तारिखो नरक जेपुरो आंध्र समारिओ सिनै फायनो 17 तारिखो ए जागानि सिमे तंमंबाय जों सेलिब्रेशन खायनाय रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सि नो जेसक पानो रां साहर दे जेसक पानो सन्त्रासबाद खायदे जेसक पानो चायतक दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फाइ बाचा पानो रामचंद्र घाट नि बखावो बुबाग्रानि प्रति हामजाकमानि तंगौ ताई बारा बिसि आंकक सागलाक तिनिनि सालो सिनि हा बुबाग्रा तामो कक कसारना नाय नरक जत्तनो खनादे हायसे खनामानमले खनानाय बसकांनि सालो बमारिओ बुरनाय बलाय के हामबाय ओमसे कक सावैनो आनि कक नाराखा बुबाग्रा युगलक थक तिप्रामथा युगलक थक सिनि दफारक दाक्ति yok samamanto hambay sini sarno bini nangkok mani kok sai kelama bagai jatana pal khaya pa
A chance to grow, a chance to learn, a chance to intern in the top companies of India. This is the time for change, and this time no one gets left behind. Receive mentorship from industry experts and gain real-world experience in business environment. India's top companies offered internships across diverse sectors and all states and union territory in information technology, finance, oil and gas, industry and manufacturing, and other key sectors. Prime Minister's Internship Scheme. Take the first flight towards your dreams. This is your turn to intern and learn from the best. See, plastic waste is on the rise. So imagine what will happen to the world in 5 years.